खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आसामाव सोरखारि साख्रिफोरनि थाखाय रां जाख्ल'नाया गोदान खोथा नङा। दा बेनि अनगायैबो गोजौ सोलोंथाइनि थाखाय एडमिशननि थाखाय जि आनजाद जायो बेयावबो रां जाख्ल'नायखौ नुनो मोनदों। JEE नि मेन एग्जाम जाय 5 सेप्टेम्बर 2020 आव गुवाहाटीनि बरझारनि आयन डिजिटेल जनाव जादोंमोन। बे आनजादाव सासे केन्डिडेटनि जायगायाव गुबुन सासे केन्डिडेटआसो आनजादखौ होदोंमोन। बे खौरांखौ केन्डिडेटआनो गुबुन सोरजोंबा फनाव रायज्लायनायनि अडिअ' क्लिपआ गोसारनायनि उनाव मिथिनाय जादों। केन्डिडेटनि अडिअ' क्लिपआव रायज्लायनाय बायदिब्ला JEE नि केन्डिडेट नील नक्षत्र दासनि जायगायाव गुबुन सासेयासो गुबुन मोनसे जायगानिफ्राय आनजादखौ होहरदों आरो बे खामानियाव आनजादखौ खुंग्रा एजेन्सिफोरनिनो आखाइ दङ। बिसोरो गुबुन मोनसे कम्पिउटाराव अनलाइन लिंक खालामनानै आनजादखौ गुबुन दाबसे जायगानिफ्राय गुबुन मानसिखौ होहोहरो आरो बे खामानिनि थाखाय बिसोरो केन्डिडेटनिफ्राय सासेयाव 15 लाख रांनिफ्राय 20 लाख रांसिम लायो। दा बे केसनि हेंथायै सासे नित्र देक शर्मा मुंनि मानसिया आजारा पुलिस थानायाव केस फाइल खालामबाय। दुर्गा फुजानि समावनो आसामाव गारि एक्सिडेन्ट जानानै 24 घन्टानि गेजेरावनो गासै 7 सुबुंनि जिउ खहा जादों। गहपुरनि दुबियायाव रुपम बरा मुंनि सासे ट्राफिक पुलिसाव मावग्राया डिउटि जोबखांनायनि उनाव गावनि न' फारसे फैगासिनो दंमोन। बे समावनो गंसे बाइकआ बेखौ सौख्रांलांनानै बेनि साजों खारलांदों। बेखौ नुनानै बेनि बिसि पिंकु बराया बेखौ बासायनो फैनायाव बेखौबो गंसे साखा खबब्रै गारिया सौख्लायनानै बेनि आथिं साजों खारलांदों। जाथायखौ नुनानै जायगानि मानसिफ्रा बिसोर सानैखौ फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम लानानै थांदोंमोन, नाथाय रुपम बराखौ बासायनो हानाय जायासै आरो बिनि बिसि पिंकु बरानि आथिङा दा बायनानै दङ। नैथि जाथाया बक'नि राजापारायाव गंसे बाइक आरो बलेर'नि गेजेराव सौदावलायनानै दिरिंगानि चन्दन बर'आ जिउ गोमादों। थामथि जाथाया तिनसुकियानि तालाबाव जानु बरा मुंनि सासे मानसिखौ हाबानिफ्राय फैबाय थानाय समावनो लामायाव सोरबा सिनाय मोनैया सौख्लायनानै गालांदों। बिनि गोथै देहाखौ अखानायै फुङावसो मोननाय जादों। ब्रैथि जाथाया कलियाबराव अभिनव भुइया आरो शंकर ज्योति भुइया मुंनि सानै मानसिया गंसे बाइकजों फैबाय थानानै गंसे थाबाय थानाय ट्राकआवनो सौख्रांफैदों आरो बेयावनो बिसोर सानैनि जिउआ गोमादों। बाथि जाथाया दुधनैनि लेलायाव गंसे स्कर्पिय' एल्ट' आरो ट्राकनि गेजेराव सौग्रावलायनानै सानै सुबुंनि जिउ खहा जादों। थैनाय सानैनि मुङा बिक्रम साहा आरो हान्थु दे। बिसोर सानैबो स्कर्पिय' गारियाव दंमोन। बे स्कर्पिय' गारिया गिबियाव एल्ट'आव सौग्रावग्रोदोंमोन, बेनि उनाव गंसे ट्राकआव सौग्रावदों। रिजार्भ बेंक अफ इन्डिया RBI नि गभर्नर बिथां शक्तिकान्ता दासनाव कभिड-19 पजिटिभ मोनबाय। बिथाङा बे खौरांखौ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायहरदों आरो हम आइसोलेसनाव थानानैनो बिथाङा अफिसनि खामानिखौ मावहरगोन। छत्तीसगढ़नि दान्तेवाड़ा जिल्लायाव गासै 32 नाक्सल उदखारिफोरा सारेन्डार जादों। बे सारेन्डार जानाय 32 नि मादाव 4नि मुङावनो सासेयाव 1 लाख रां बान्था होखानायबो दंमोन। सोरबा जुदि बिसोरखौ हमनो हायोबा 1 लाख रां बान्थाखौ मोननो हागौमोन। दान्तेवाड़ानि एसपीआ बुंथिनाय बायदिब्ला बे 4नि मुङाव गोबां केसफोर दंखायोमोन, जेरै पुलिस टीमखौ एटेक खालामनायनि केस, बेफ्रुहोग्रा बेफ्रुनायनि केस आरो बेनि अनगायैबो गोबां केसफोर। आरो बे 32 सारेन्डार जानायफोरनि मादावनो 60आनो आइजोफोरमोन। सारेन्डार जानाय उदखारि हान्जाफोरा गावसिनि उदखारि हान्जानिनो माखासे थांखिफोरखौ मोजां मोनाखैमोन आरो छत्तीसगढ़नि सरकार आरो पुलिसफोरा सारेन्डार जानाय उदखारिफोरनो होनाय माखासे सुबिदाखौसो बिसोरो मोजां मोनदोंमोन। बेनि थाखायनो बिसोरो सारेन्डार जाफैदों। दान्तेवाड़ानि एसपीआ बुंथिनाय बायदिब्ला सारेन्डार जानाय गासै 32 उदखारिफोरनो सारेन्डार जानाय लोगो लोगोनो सासेयाव 10,000 राङै होदों आरो उनाव सारेन्डार जानायफोरनो सोरखारनि नियम बायदियै जि होनांगौ सुबिदा बेफोरखौ होगोन होननानैबो बुंथिदों। बिथां एसपीआ बुंथिनाय बायदिब्ला पुलिस टीमा बे बोसोरनि जुन दाननिफ्रायनो बिसोरखौ सारेन्डार जाहोनो थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन आरो दासिम 150 उदखारिफोरखौ सारेन्डार जाहोनो हाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। बाक्सानि मसलपुराव आकाश जातीय विद्यालयाव फरायग्रा सासे 12 बोसोर बैसोनि रक्तिम कलिता मुंनि फरायसाया टिउसननिफ्राय फैखांनायनि उनावनो गावनि रुमाव सुइसाइड जानानै थैदों। खौराङाव मोननाय बायदिब्ला रक्तिम कलिताया अनलाइन गेम गेलेनायनि फारसे गोबां गोसो दंमोन आरो बांसिन समखौनो बियो अनलाइन गेम गेलेनानै समखौ बारहोहरोमोन।
रक्तिम कलिताया ससियेल मिडियायाव अनलाइन गेमफोरनिनो गोबां स्टेटास होयोमोन। थैनायनि सिगांबो बियो मोनसे खर' गैयै सावगारि आखिनानै बेयाव बुथार लिरनानै ससियेल मिडियायाव स्टेटास होदोंमोन। बेनि थाखायनो नखरनि मानसिफोर आरो जायगानि मानसिफोरा बेखौ अनलाइन खेला गेलेनायनि थाखायनो बेबायदि खालामनानै लादों होननानै सन्देह खालामदों। आंनिफ्राय गासैबो बिमा बिफानिसिम मोनसे खावलायनाय, जोंनि खायसे बिमा बिफाया गावनि फिसानो मबाइलखौ होनानै दोनो। गथ'फोरा मबाइलखौ मोनबाथाय बेयाव गेम गेलेनाय बायदिसिना नायनाय, बिनि थाखायनो जानाय लोंनाय लेखा फरायनाय फारसे गोसो गैलाङि जायो। आरो मबाइलखौ बांद्राय बाहायोबा गथ'नि ब्रेन, गथ'नि मेगन बेफोरो गाज्रि जानायनि अनेक चान्स थायो। बेनि थाखायनो मबाइलखौ होयोबाबो माखासे समनि थाखायल' मबाइलखौ होनांगौ। गुवाहाटी पुलिसनि क्राइम ब्रान्चआ पान्जाबारिनि मोनसे न'आव अपारेशन खालामनानै बेनिफ्राय गासै 10 लाख नकल रांजों लोगोसे बेखौ बानायग्रा मेसिनखौ हमनो हादों। आरो बे केसआव दा 4खौ एरेस्टबो खालामबाय। बिसोर 4नि मुङा फारियै नाजरुल हुसैन, उफजालुर रहमान, निजामुद्दिन आरो हामिद आली। बिसोर 4आ नकल रां साफायनाय खामानिखौ पान्जाबारिनि मोनसे न'आव भारा थानानै बे खामानिखौ मावगासिनो दंमोन। एसपि बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिसोरो बे नकल रांखौ नर्थ इस्टनि गासै जायगायावनो गोसारहोगौमोन। बेनि थाखायनो हाथायफोराव थाङोबा माबाफोर बुस्थु बायखांनायनि उनाव रां लाफिननायाव रांखौ मोजाङै नायनानै लानो थाखाय खावलायदों। पाकिस्ताननि बालुचिस्तान प्रभिन्सआव मैया बम बेरनानै 3नि जिउ गोमादों आरो 7निया गाज्रियैनो जोखोम जादों। बे जाथाया बालुचिस्तान प्रभिन्सनि सिङाव थानाय क्वेटानि मोनसे हाथायाव जादों। बे जाथाया पाकिस्ताननि इमरान खान सोरखारनि हेंथायै गुबुन मोनसे राजखान्थि हान्जा पाकिस्तान डेम'क्रेटिक मुभमेन्टआ रेलि खालामबाय थानाय समावनो बिनि एसे गोजानावनो बमा बेफ्रुदों। लखिमपुर जिल्लानि गुलामारायाव कभिड-19नि थाखाय खामानि मावग्रा सासे स्टाफआ कभिड-19 बेरामि जानाय मानसिखौ बिनि न'सिम एम्बुलेन्सजों लायनो थांदोंमोन। लामा गाज्रिनि थाखाय एम्बुलेन्सआ बेरामिनि न'सिम थांनो हायैयाव कभिड-19नि थाखाय खामानि मावग्रा गपाल साइकियाया बेरामिखौ खावसे किल'मिटारनिफ्रायनो बिखुङाव बानानै एम्बुलेन्ससिम लाबोनो गोनां जादों। उनाव एम्बुलेन्सजों हस्पिटालसिम लांनाय जादों। बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जाखांनायनि उनाव कभिड-19नि थाखाय खामानि मावग्रा गपाल साइकिया बे मोजां खामानि मावनायनि थाखाय सुबुंफोरनिफ्राय गोबां अनसायनायखौ मोननो हादों। केमेरुननि कुम्बा होननाय मोनसे सिटिनि मादार फ्रेन्सिस्का इन्टारनेशनेल बाइलिंगुअल एकाडेमियाव हाबनानै सिलाय लानाय उदखारिफोरा स्कुलनि गथ'फोरनि सायाव जेरै हागौ एरै गावलाबायदों। बे जाथायाव गासै 8 जिउ गोमादों आरो 12आ जोखोम जादों। बे दुखुनांथाव खौरांखौ इउनाइटेड नेशनआ फोरमायहरदों। इउपिनि रामाला पुलिस थानायाव साब इन्सपेक्टर पस्टआव मावग्रा इन्तिजार आलीखौ थांनाय 20 अक्ट'बरावनो दारि लानायनि थाखाय सासपेन्ड खालामदोंमोन। बिथाङा दा गावनि दारिखौ हजानानै पुलिसनि डिउटियाव जइन जाफिनबाय। बागपातनि एसपिआ साब इन्सपेक्टर इन्तिजार आलीखौ गोबां बार दारि हजानो बिथोन होदोंमोन। मानोना पुलिसनि आयेन बायदियै सिख धोरोमनि मानसिफोराल' दारि गोलाव लानो हानायनि मोन्थाय दङ। साब इन्सपेक्टर इन्तिजार आलीआ गोबां थिनसेयावबो दारिखौ हवाखैमोन। बिनि थाखायनो बेखौ सासपेन्ड खालामनाय जादोंमोन। दा इन्तिजार आलीआ दारि हखांनायनि उनाव एसपिनिसिम गांसे लाइजाम गथायनानै डिउटियाव जइन जाफिनबाय। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 79,07,545नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,19,04। हामनाया 71,32,390। आसामाव दासिम 2,04,171नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,85,752। दासिम 17,510नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 906। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 4 थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।